नों नारायण बायदि मा लेखा स्वयं नारायण अंश आं अवतार नायफैनो आं कल्कि नारायण आं नों नारायणसो ना आं स्वयं नारायण अवतार दलरक बनो सुखै नारायण मालायखा बो नो मुसुखैनाय मुखाम गाय दलरक बो हर हर हिंगेंगे ताम जाने बिनसाखौ हाबगांके न बुन मुसुखैनाय मा मुसुं फु हायने बनन साफायो वागो दिथि कगलाय थं हेलो गाइस फाइदि फाइकासो भाई तंग भाई आजकाल दिनो मुताय ताम उंगुइ तंग दलरक नरक तो काहां पाने सेमानना मनो हंगे चुंगतिनि सालायनाय साल काथां साक न राजा गसिनाय थरंखाना मुसुकपन पशु पाखि खैनाय करण बिजय जमातिया आंबो दिनि दलरक बिनि बागै अनलाइन नि कक्तुंरक पाइ तुजाक फाइदि बिस्कक सायoi डाइरेक्ट भिडिअ नायफायथिं थांलायसिनाय रावसि रि रहो ना मुको मुताय रग नारायण सं स्वयं नारायण रमनि नों नारायण बायदि मा लेखा स्वयं नारायण अंश आं अवतार नायफैनो आं कल्कि नारायण आं मालायखा बो नारायण बाय दलरक उवाइसेनो हर मुसुक गुवाय नगो मुसुक खैथिनि आं मुसे हिंगामो अकल किहिमन तामो आं कल्कि नारायण न मुसुकपन पशु पाखि खैथिनि नम्बर 1 ने हामजागे बनो कल्कि नारायण फार दिजागमासि बने हयतेने बय मंग बया मुख थांबाया ताम खायनाय खाया मुसुकपन नुखना लुइ थें फु पृथ्वीबो तिदो मा थैनो ना नों अमायके देहार गोनांखाइन द वाइसुन उरिलांनो स्वर्ग बमहाय अमाहायके आं देहार आं अर मनुष्य अमाहायके आं थैया इनके नुं बाहागे थैनायसा तामो नुं बेटारि बे चलेना जादा बसि थैया जातफु फुरुंसा कमाय थां मानतिफु नांनांगा तामो नुं चो चुतिया तामानसु पब्लिक रो आसे सियाया नि गेदा नुं चुंनो हाके थकक मानानि निनि पटे निन सेमालांसै स्टंगला आं बनस कइनो सिया लिंक साका कमालांनाय आं बाहायके आं तंगा मुसुलियाफोरखौ आं बाहायके कमाय थांनाय आं आकाश साकाश देखाय थांनाय बा बाहायके थांनाय बा आनि बेपार बो खातो खनिन कक आका साका ओरि थांनाय कोन बा बलिउड मुभि ताइ रामायण संबस पाइलियाब्ला जेफुरु बहक साइखेना मुसुंखा नखा साका थांगा खिका जेफुरु छुतिना मुसुंखा नखा साका काव छुति वाति फेरिका आमो तामो नरक तामो जय श्री हरि नारायण नमस्तुताम सर तामोनि नामो मुसुक थुइसा कुथुइरक न ताइसा आं काथां खारिना हिने मन्त्र सामारक आमो नु अमो युट्युब नाइ सुरुंगना ना किताफोन ताल बाहाना खाफिया दलरक न रतावसा खानाय नैला कामके जय श्री हरि नारायण नमस्तुताम सर खानय मामाय खाना बले दलरक निने ओ मन्त्र तामोनि मुसुक सुइ बेमार क्लाजारकनि मन्त्र दाना बरकनि निने ओ मन्त्र बायबा आमिं फानसे थुइगला बसि राजाफु बसि प्रजाना नायना फुट ना फाइजाक आं स्वयं श्री हरि नारायणनि अवतार आं कल्कि नारायण आनि यागो स्वर्गनि रायदां तंगु अमनो सब किसु सिने हायुं हाति खवानु अमबाइनि सब किसु मोकाबेलांसिनै नुं दा स्वयंनि फाइ नुं दा मुखां नाय नायला कामके निने मुसुक खयमां हसरबै तंखा बसि स्वयंनि फाइफु बसि स्वर्गनि फाइफु अला थाका बरना म साबरि फाइ बरनि फाइ तामो नु हर खायखाया सिगा मुसुरकनो एकरेक मानि लाथाया दामो बरनसे अदर खायना हारु माने अला थानो नु इटाल लुकुरनो सायखना रिला मनो भाइरेनि जे इन्टारनेशनल बरक न मनो बसका मा मुसुक गुतुलुइ नुं कक कुबै साइमिया दा कुनो लाथा इन्टारनेशनल बायरे रंनि फाइ हायदा निने ओ सबा फामिया कक सायना करियो र आको नुं ताबो मुताय बायसि राजा चंजा कांके निने सें निने जुता निने ड्रेस फुनुकला बुक चुनो मा तामो नुमा कला केसा आंगामो कल्कि नारायण बा खादिमनि चेनेल जुतासे काजाक बले नि जे हायुं हानि नोंनाव फांलांसिथों त्रिपुरा हायुंनि हा बुबाग्रांलांसिथों हिबार अमनानो सकाप आगामर हसगला बस आव रह सिनानो बले ननबा नुंबा मुतानि नजर पशु पाखि मुसुकपुन खयकाराक नम्बर 1 ने सिनि जागो हंकेबा इनकाय बा ननो सकात बा रह सिनानो बले पुरस्कार बा रह सिनानो बले नों नारायण बायदि मा लेखा स्वयं नारायण अंश आं अवतार नायफैनो आं कल्कि नारायण आं नों नारायणसो ना आं स्वयं नारायण अवतार निने बुमा खं किचापन लासिमा गरि खेदा हेनो आलोके मीडिया ने बुसकांगो आंनो राजा आंनो बुबाग्रा आंनो स्वयं नारायण हरके बेहिबे कुबाक लायै भिडिअ नालाय खाक बले आगु ओय भिडिअ कार्ड खेरि आं बनि अंश नायफैमानि बहिंका ननो बरखा नंनाय बरिखे नगनाय जेमन इहे चुंखाय ननो नुगे ब्लासा बुको नं बर बुजागा बुको नं नुगे बले नाया सया कक खेतंग चुतिया ना बसि कल्कि नारायण फु काम कुबां मा तंगो देशो काम खैचा दिबा हा तांगमो हागे मताय मान हने बुनि थके रांसा नांबा आसा जाफन नगनाय खानाय मकल किन्तु प्रशासनिक भाबे बुफाइनायखो ना प्रशासन बननो राजानि कुसुना मा खायनाय खायनाय बरबो मा खायनाय बनो से चुं राजानि गसिना फु लिखमु फुइनाय बुमा खां किचा खानाय थैब्ला सानिनि साक साकना आं राजानि सानानि आइ बिसिले तुगलिया दलरक बो बुलाय रक बायतिनो ककजानानि इनो इद्र बाय खेतार जागनानि चिचिनि आनि खासुकसा बुबाग्रानो अपमान खाना हिंके बरक पुरा नु बरक आनि मुंनो बरक पुरा रायत रबुइ पुरा इंटरनेशनल बरक बुमुं बुसा थंपारि बरक सामो खाइपेबे पुरुप खाइपेबेला त्रिपुरा बर करण बिजय जमातिया मुसुक खय माजाका हाय हिनय तमाका सियै सुरकेस बिसिङो दावै तनिखा नरनि चद गुसिदा राजानि सिंहासन किकरु ना खाना मिसुनि रिकसक अदर खायखायै जुमलाय बरक सि साक साकनो राजा हने गसिले ना हिंके हे तैनु हाय मुसुनो तै ताम सासिना तंहनो जेसु सारि आसुनो कम स्वर्गनि रायदां गोथार तैखा ताबो खंखागा जत ड्रेस उमपाय खमालाराव थुपायै सय थांनि थांला सावै दि खुन्जु थांगय मुसुक दाग सानजाक माने दहा कन्टेक्ट थारगो खायफाय दि रां पासय रैनाय हिनै सावै दिबा बिनि मन्त्र बायफोर दाकाथारि
ditung bo simon rungo mo bo si posu pakhini uja hingke pun dakne dakna nani musuk bai me bare nani omo bebak ni uja hingke bo বসি টংকা তামো বাহাই অম মুকুটকে বাজারে অমন হাই মি মাইয়া অমন হাই থি বিথম অম আধ্যাত্মিক নি ব্যাপার tamo sanung omukun bazar maya hingke nukhe boran mangkhacha nangne kok saitong boro musuk bai me bare oi pun gap me gap oi rang jom ri oi kun motake buni phone saunoi misuni order khana hawai si boro bazar maya saitona hingke so dolrok dini video amsudaron situng video bahang jaka comment khana ta fukdi channel no bo koroi ro subscribe ro khaya go hingke subscribe khaina di hingke thangson dolrok khain haimalai norok bai next video katalo tiprasa ayok lokthong thangka bye